साबेसे बेखौ सोंदां नोंनाव आंना बिजामादैलाय दा साबा आरो साबानि बिथोराव सोरखौ बांसिन अनो ओमफ्राय सासे मोनबावबा सयजन जागोन आरो सयजन ओंखायनोथ' दानि जेनेबा साबानि गेजेराव सोरखौ बांसिन अनो नोङो समान होद सोरखौबा बांसिन अनो खोमा नोङो समान अनो बेखौ बांसिन अनो बेखौ बांसिन अनो होनबा जाबाय जाम्बा बेनिफ्राय नोङो जेनेबा गामियाव साबेसे गामियावलाय साबैसे दङ सासेल'सो दा बे खाथि मालाय जाय देनां बुरिखौ बानगार बे मोनगोन आरो नों मिथिगोन आरो जेनेबा बानगारनायखौ सोर बानगारगोन आंलायबो नुबावगोन होमबालाय माथो बिमाजों थाफागोन बे माबागोन आरो बाननायाथ' गासिबो बानजोबगोन फिसिगोनसोखौसो होनदों दा नुदोंना नै वा ना सारदोंना बिदि सारो ना दं हिन्जावफ्रा आलि खोग्रा गवा हिन्जावफ्राबो ओरैनो मोनजायालै खामानि मावनांगौ नायानो गैया बेना एकदमै फिसा फिसाथार ना सिंनि मानैल' थांखि लादोंमोन गैया जाया खामानि जाया ओरैनो हेल' लोगोफोरा आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोलोमजोबलायबाय ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजोंहाय दिनै आङो मोनसे नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होननानै फैलायबाय दे नोंथांमोना नायलांबाय थादो सान्दुंआबो ओरैबायदि गोसा दुंखावजोबखाबायना ओमफ्राय बेयावहाय जोङो मा खालामनो नागिरदों मिथिबायना नै इसोर माने हिन्जावफ्राबो गवाखै हिन्जावफ्रा साथा हमनानै बेखौ हाखौ जावनानै खोबाय ओमफ्राय सानै आरो सारबाय दङ बिराद गोथौमोन आरोखि दा माने आधा आधि जोब्बाय खिन्थु बेसे बुरजा ना मोनगोन मिथिया बेसे गोथौ दंबायो हा बेल'सै गैला फिसासो ओरैजाय सानै होथारबाय नै नुदोंना नै वा ना सारदोंना बिदि सारो ना दं बिराद गोथौमोन खिन्थु आरादि जोब्बाय ओमफ्राय लास्टआव दिन्थिनोसै बेसे बुरजा मोनो ओमफ्राय नै हिन्जावफोरखौबो नायना लादो हिन्जावफ्रा आलि खोग्रा गवा हिन्जावफ्राबो ओरैनो मोनजायालै खामानि मावनांगौ ना हमला ना हमदोब्रा ना हम थां मोना ना हमनाबा आं बागासिङा लायनो थांनो नागिरदों बागासिङा माने बेसर लाय बेसरजों लाय मा लोगो नों मैया आंखौ ना गुरनो थांनाया नायानो गैया बेना एकदमै फिसा फिसाथार ना सिंनि मानैल' थांखि लादोंमोन गैया जाया खामानि जाया ओरैनो नै बिनि खोथाखौ लानाङा नङा एकदम गुनोनो रोङा ओरैनो थांफालाबायदोंसो ओमफ्राय नोङो खेबबेसे ना लायखो बेयाव आं खेबथाम जाबाय साइकेल मारिना थांबावदों आङो साइकेल मारिनानै ओरैनो खेबसेयाव बेसेबां खै केजि मोनो खेबसेयाव आङो बेसा बुङा 2-2.5 केजि लाबोदों खेबसेयाव 2-2.5 केजि दाख्लैनाथ' बोथिया गोजा जेव जेवथार बोथिया गोजा माने आङो मा जाहैबाय दाख्लैबो ना गुरनो थांदोंमोन ना बेयावहाय जाहैबाय आङो अकल मानैल' मोनदों दै आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय ओमफ्राय दायो नै बेयावहाय फुख्रिजों सारबाय फुख्रिथ' नङा बेयावहाय माने दुब्लि गेजेरावहाय जोङो जिसिपिजों जावनानै दोननाय इयावनो माने हाग्रानि ना बेखौनो जों दिनै खस्थ' खालामनानै सारनानै आं नोंथांमोननो दिन्थिसैलाय आरो खै केजि मोनगोन आरो बेसे बुरजा मोनगोन नाखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जोबजासिम आरोबाव नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ आं थांफानो आरोबा नायलांफानो थाखाय आं आरो नोंथांमोनखौ गुरै खावलायलायबाय आरो बेसेबां बुरजा मोनो नङा होमबा नोंथांमोन आं बेखौनो दिनैहाय दिन्थिलांसै आरो सोर बेसेबां माबायदि खामानि मावदों नै हिन्जावफ्राबो गवा माने हाखौ मानांगौ आरोखि हाखौ थेनांगौ आरोखि दसे ना सारबाय सारनानै ओरैबायदि गरम एसे मोना नङा मोनबाय लास्टआव दिन्थिबावसै आं बेसे बुरजा मोनो दायो ओमफ्राय जाग्लांनाय जों जाबाय बे सासे बुरिजोंबो रायलायबाय बुरियाबो हारसिंनो दहायनो एकदम सिखारनानै ओरैबायदि दानसु दानला जाबायदि हमबाय बुरिनासो मोजां मोजां नाया मालाय बिजामादैखौ लेंहरा गासिखौबो जाहोगोन बायदि मोनदां बिजामादैखौ लेंहरा जाहोगोन नामा नोंलाय जाहोआ आं रावखौबो माथो ओमफ्राय नोंलाय ना सारलाबायदों ओमफ्राय सोर जाहोन आं जागोन आरो मास मोनसे फिसिनानै सोरबा सासे बिजामादैखौ लेंहरगोन बायदि मोनदां गामियाव थानायखौ लेंहरथारगोन खोमा दे बियो लेंहरा आं गामियाव थानायखौ लेंहरासो जागोनलै बियो दा जोंलाय बोरै मिथिनोसै लेंहरना लेंहरा फैखाया गामिनाबो जोंथ' नुवाखैना फैखाया लेंहरा
आं बेजों एसे रायलायनो दै बुरिजों एसे एदावनां बुरिखौ दाउ ओइ बुरि नोङो बिजामादैया नोंना साबेसे आंनि बिजामादैखौ मानो नांगौ जाखो नोंना साबेसे साबैसेखौलाय खोन्थादोब्रा खालामनानै गिननानै हगारलाबायनो नागिरदोंहाय बे नङा नोंना बिजामादै साबेसेखौ सोंदों आंलाय गोदाव सोरावलाय फाग्ला बोराया बिजामादै साबेसेखौ सोंदों आंलाय नोंलाय गोदाव सोरावलाय मानसिफोर बेलाय जारलासो जागोनहाय नोंजों बिजामादै साबेसेखौ सोंदों आंनाव आंना बिजामादैलाय दा साबा आरो साबानि बिथोराव सोरखौ बांसिन अनो ओमफ्राय सासे मोनबावबा 6 जन जागोन आरो 6 जन ओंखायनोथ' दा नों जेनेबा साबानि गेजेराव सोरखौ बांसिन अनो नोङो समान होद सोरखौबा बांसिन अनो खोमा नोङो समान अनो बेखौ बांसिन अनो बेखौ बांसिन अनो होनबा जाबाय जाम्बा बेनिफ्राय नोङो जेनेबा गामियाव साबेसे गामियावलाय साबैसे दङ सासेल'सो दा बे खाथि मालाय जाय देनां बुरिखौ बानगार बे मोनगोन आरो नों मिथिगोन आरो जेनेबा बानगारनायखौ सोर बानगारगोन आंलायबो नुबावगोन होमबालाय माथो बिमाजों थाफागोन बे माबागोन आरो बाननायाथ' गासिबो बानजोबगोन फिसिगोनसोखौसो होनदों दा आंलाय सानदों गामियाव खाथियाव दङ सासे सानै बेखौ बांसिन अनो खोमा नोंदां जायनो माबागोन माबाखौ बुरिखौ फिसिगोन बे बांसिन मोनगोन आरो बेनिफ्राय होमबा बै सोरबा जे जेनेबा बिजामादै गोनांफ्रा जेनेबा दा हमना लाबाय नोंसोर बायदि बैसोनिफ्रा सोरबा सासेखौल' बांसिन अनोना आं बिदि अनाहाय आंहा समान होलांजोबगोन सोरबा दं खोमा दा बिदि अनग्रा समान होलांजोबगोन नङालाय बिदि अनग्रा दंना गैया आं मिथियाहाय मिथिया दं खोमा दां अबाफोर मिथियाहां गैया समान होलांगोन आरो आंहा होमबा नोङो माथ्र' बे जायहा फिसिगोन बे बांसिन मोनगोन आरो दा होमबा रावखौबो गाज्रि मोनाखै मोनां जोंखौसो बुरिखौ सैया रावबो फैमारा नोंखानांगौब्रा नोंसो बुंबाय नामा जोंथ' रावखौबो गाज्रि होना जोंखौसो सैया बुरिखौ सोर सासेया सैया बिदिनो आरो गासिबो नंगौना नोंजों रायज्लायबाय थाबा जाम्बा जागोनहाय जाहैबाय आं आबै जायो नालाय एसे रायलायबाय बिजामादैयाबो साबबाखानो दायो 6 जन जासिगोन सासे मोनबावब्ला ओमफ्राय माने जाहैबाय आं सोंदोंमोन आरोना बिजामादैया सोरखौ बांसिन अनो होननानै बेबो मा जाहैबाय जों ना सारनायावनो सारदों नालाय नाखौबो आबैया मोना नङा एसे बुरजा मोनबाय आबै जायो नालाय दामाने जाहैबाय आबैया सोरबा बिजामादैफोरखौ ज' लेंहरनासो जाहोगोन ना माहोगोन सोंबाय आङो रावखौबो लेंहरा जाहैबाय दा जेनेबा लेंहरनायखौथ' जोंथ' मिथिला अबेबा लेंहरखुमानानै दा मोनायाव जाबाथ' जोंथ' मिथिला नालाय ओमफ्राय मोनसे खोथाखौ माने फिनानै ना ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं नैबेखौ बुंसै दायो जोंबो नाखौ सारखांबाय सारनानै एसे नारेंबो जाबाय आबैयाबो खाथियावनो सारदोंमोन नालाय ओमफ्राय दायो आबैया मोनबायना 3 केजि जाबाय खोमा आबै ना जानाय नङा खोमाहाय आबौ 2.5 केजि जानांगौ खिन्थु नायाबो मोजां आरो नास्राय ना गोरै ओमफ्राय सिंगि बेल' आरो ओमफ्राय दा जोङो बेसे बुरजा मोनखो नाखौ एसे आं दिन्थिसै दाना जोंनिखौहाय दा हमगासिनो दं आरो आधा दै जाबाय जों दसे जिरायनानै नारेंबो जाबाय नारेंबो लाबाय नैबेयाव बासिबावनांगौ नै वाव नुबाय दा नै एसे मोनहांबाय एसे हमबावनोसै नङा होमबा मा जाहैबाय आबैजों एसे टाइम पास खालामबाय आङो रायलायबाय आबैया गाज्रि मोनो ना मोजां मोनो आबैनि गोसोआवसो दंसै आरोखि मोजां मोनबाबो गोसोआव थाथोंसै गाज्रि मोनबाबो गोसोआव लाथोंसै आबैया आं जेबो सानला माने आं खोनाफिनला नालाय दोल जाजोब्बाय हमनानै दायो ओमफ्राय लास्टआव दिन्थिबावनोसै जों बेसे बुरजा ना मोनगोन आंथ' माने बेयाव हाबनो हाला होनना बुंबा मानो हाबला आङो सो माने सिंगि गोजा माने बेयाव सिंगि गोजा सिंगिया माने गानोबो जायगाखौनो मोना माने ओरैबायदि सोरबाथ' खेबथाम खेबब्रै गावजाबाय आं माने ओंखायनो गिनानै हाबखादिया मानसिफोर सेहेराखौ नायदो सानसे ना सारनानै मा जाला जोबखो नै ना सारनानै सोरबा गैला खामथाब जाजोब्बाय बेखौबा नाखौ जानो लुबैयो एबार आङो दिन्थिनोसै नाया बेसे बुरजा जाखो माने लखब गोथोंसै मा जाहैबाय ना होननानै बुंबाथाय एसे गोसोआ बोरैबा मोनो आरो माने थांनो लुबैयो नै बारा वा मोनबाय गास लखबासो मास लानोसै बेसे बुरजा ओइ सारनायसो दै गारदों माबासो सिंगि सिंगि नै सिंगिया नुदोंना नै माबायदि वा
सोर सिंगि गोरै आरो मा होनो बेखौहाय इयो 5 केजि जागोन ना 6 केजि जानांगौ इयो 6 केजि जानांगौ आं बुंखादोंना 5 केजि 6 केजियाव सोब गोसोम गोजा नाया नुवाखै नाखौ नायनानै माबायदि मोनदों ना मोजां नुदोंना नुवाखै लकेल माने ओंखायनो सारनो लुबैयो आरोखि खस्थ' मोननो लुबैयो खस्थ' मावनो लुबैयो मोनथामल'सो दा नै एबार जोंना राननानै बेसिम गोलैबाय साथामजों आरो ना न'खरथामाव खमसे खम माने 3 केजिनि गोजौ जानांगौ आंनि आन्दासाव आरो अनुमान ओरैजायनि नै नुदोंना नै बे जाहैबाय फिसा फिसा थाबावबाय जाहैबाय एकदम खस्थ' खालामनायनि मोनबाय आरोखि माने बेफोरबायदि खस्थ' खालामनानै ना मोननाया माने बिराद मोजां मोजां ना मोनो आरोखि माने जों सानदोंमोन मा होनो मटरजों बा जेन मा होनो बेखौहाय हन्डाजों गार नामा होननानै ओमफ्राय जों सानबाय माने मा नाखौबा मोनगोन ना मोना ओंखायनो जों जाहैबाय माने दा आरो हन्डानि बाराबो हरनांगोन आरो नों थावबो गारनांगोन बेनिखायनो जों जाबाय माने मा न'खरनि गोजा दैखौ गारथारनानै दिनैहाय जोङो नाखौ हमबाय खिन्थु नायाबो मोना नङा मोनबाय लगभग माने 9.5 केजिसोनि सिगाङाव आरो गोजौआव ओंखायनो जेनेबा जों साथाममोन नालाय न'खरथामाव माने 3 केजि मथथे सामथिङाव गोलैबाय आरोखि खस्थ'बो खालामबाय गोगोमनो आरो सानाबो जाबायदि गोसामोन सान्दुंआबो ओरैबायदि गोसाखामोन ओंखायनो एकदम गावखौनो गाव माने माबा मोनसे खामानि मावनाय बायदि एकदम देहाखौबो एसे मोजांबो मोनदों आरोखि खस्थ' खालामनानै ओंखायनो सोर बायदिया बेफोरबायदि माने खस्थ' खालामनानै देहाखौ एकदम खस्थ' होनानै बेफोरबायदि नागिरनानै जायो एसे खिन्थिहरदो नङा होमबा नोंथांमोना जुदि माबायदि सानो आरो माबायदि मोनो बेखौहाय नोंथांमोना खिन्थिहरबानो जाबाय आंनो